उदांस्रि नांगौ नांगौ। बेवहाय आङो रमनि 10 अध्या 13 पदखौल' फरायगोन। शास्त्रआ बुङो, जायफ्रा फोरबुनि मुङै गाबज्रियो बिसोरो बासायजागोन। आं खेबसे फरायबावगोन, रमनि 10 अध्या 13 पद। शास्त्रआ बुङो, जायफ्रा फोरबुनि मुङै गाबज्रियो बिसोरो बासायजागोन। अब्ला जों अनलायग्रा बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, जोङो शास्त्रआवसो बेस खालामनानै, जोङो बाइबेलावसो बेस खालामनानै जोङो ख्रिस्टियान जिबन जापन खालामो। बेनिखायनो जों बाइबेलनि बाथ्राखौ जों फोथायो आरो बाइबेला जोङो सार्टिफाइ होबाय दिनैहाय, जायफ्रा फोथायो बिसोरो बासायजायो। दिनै जों जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायखायसो, जों इसोरखौ फोथायनायखायसो जों दिनै ख्रिस्टियान जादों। दा बेनिखायनो जों गासैबो बिसयाव जों इसोरनाव आस्रय लानांगौ। जोंनि इसोरा आस्रयगिरि। बेनिखायनो जों इसोरनि अनगायै जों जेबो बे संसाराव थांनानै थानो हाया, बा आगानसेबो जों मावनो हाया जेबो खामानि। बेनिखायनो जोङो शास्त्रजोंसो थांनांगौ। बाइबेला जोंखौ फोरोंबाय, शास्त्रा जोंखौ बुंबाय, जायफ्रा फोथायो बिसोर बासायजागोन। औ, जों फोथायनानैसो दिनैहाय बे जायगायावहाय जों फैदों। जेरैहाय जोङो बे देवलगुरिनिफ्राय लानानै जों सारा ओरै मालिगिथा ओनसोलावहाय जों बेयावनो संसार जादों, जिउ खांदों, इसोरखौ फोथायदों। आरो बेयाव थानानै जों गोबां बेबायदिनो बे आबादफोरनिफ्राय, हाफोरनिफ्राय जों आबादफोर मोननानै, जों फिथाइ सामथाइ मोननानै जोङो इसोर दान होयो आरो गिर्जा न' लुयो। आरो बेबायदि जों एभान्जुलिस्टफोर जोङो स्पन्सर बानो बे जोङो हानि आबादफोरनिफ्राय। नाथाय बे हायानो जुदि नस्थ' जायोब्ला, बे हायानो धंस' जायोब्ला, जों बबेनिफ्राय आबाद खेथि थिखांनानै, बबेनिफ्राय जों इनकाम खालामनानै जों इसोरनि दान होनो? दा बेनिखायनो इसोरा जोंखौ मिथिगौ, इसोरा जोंखौ नस्थ' खालामनाय नङा। नाथाय इसोरा जोंखौ लामा नायो, आंनियावहाय माबा बिगोन नामा, आंनियाव खावलायगोन नामा होननानै इसोरा जोंखौ लामा नायो। दा बेनिखायनो शास्त्राव होनदों, नोंसोरो बि, अब्ला नोंसोर मोनगोन। नोंसोरो दराव सौ, नोंसोर खेवना होनाय जागोन। नोंसोरो नागिर, अब्ला मोनगोन। दिनै खृष्टानाव अनलायग्रा बिमा बिफा, बिदा फंबायफोर, दिनै बे दैया जोंखौ बेबायदिनो सिगिदों। जों बेनिफ्राय नायोब्ला बे मालिका जायगायावहाय संसार जाथावथाव बेबायदि नंला। नाथाय दिनै इसोरा जोंखौ अनोब्ला जोङो बेयावनो जुगे जुगे गावनि रैखाथिनिखौ जों बेयाव संसार जानो हागोन। नाथाय जों नारभास जानो नाङा, जों फोथायनो बोलो गैयै जानो नाङा, जों बोलोग्रा जानांगौ। जेब्लायबो जों इसोरनाव आर'ज गाबनांगौ। जोङो दिनैल' नङा, 2017 मायथाइयाव जों बे इन्टारडिनमिसनखौ दानानै दिनै प्रेयार खालामबोदों। फास्टिं प्रग्राम लायै लायै जों इसोरनि बिस्वासि फोथायग्रा, इसोरजों सायख'जानाय मानसिफोर, फिसाफोरखौ जों आलासि महरै लिंहरनानै जों प्रेयार खालामै खालामै दिनैसिम जोङो बे जायगायावनो संसार जानानै दं। नाथाय इसोरा अनामोनब्ला जों बै 2016 दै बाना जानायाव माबायदि महर लादोंमोन, दिनै जों बे हाखौ गारनानै गुबुन जायगायाव थांनो नांगौमोन। नाथाय इसोरा जोंखौ बिदि खालामाखै, इसोरा जोंखौ अनो। बेनिखायनो जों इसोरखौ फोथायनांगौ। जों इसोरनि फिसाफोरखाय इसोरा गावनि फिसाफोरखौ मालाबाबो आलाय सिलाय खालामनाय नङा। बेनिखायनो जोङो आं मोनसे पइन्टखौ नायबावनि। बेवहाय इसोरा बोलोग्रा आरो गावनि फिसाफोरखौ आलाय सिलाय खालामनाय नङा। आरो बियो बेफोरनि फोरबो मावनो हायै जेबो गैया। जागायजेननाय 18 सेजौ नायब्ला मोनो, बिसान बिजाबनि 11नि 23आव होनदों, मानोना फोरबुनिफ्राय हेफाजाब बिनाय साफ्रोमबो बासायजागोन। रमाव बुंदों, जिसुनि मुङाव बिबाय, आमेन। जोङो बिनांगौ, जोङो फोथायनांगौ। दा बेनिखायनो जों गिनो नाङा। दिनै इसोरा जोंखौ बे जायगायाव जुगे जुगे संसार जाहोगोन। बेनिखायनो खृष्टानाव अनलायग्रा बिमा बिफा, बिदा फंबायफोर, जों दिनै गाबनि फोथायग्राफोरनि बिनाया खोनासंजाग्रा होनना बुंदों। दिनै जोङो बयबो मिथिगौ, शास्त्राव जोंखौ फोरोंदों, बे गासैबो बुहुमाव दंनायमानिनो इसोरानो सोरजिनाय, इसोरनि आखायावनो गासैबो। दा बेनिखायनो जोङो गिनो नाङा। जोङो बाइबेलाव नायोब्ला नुनो मोनो, जेब्लानाखि जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे सेलाफ्रा गेनेसारेत सागोरखौ बारलांदोंमोन, बै समावहाय गिलु बालु बारहुंखा जानानै गिथाव बाथाव बेबायदि दैनि सागोर दोहौफ्रा साग्लोबलांजादोंमोन। नाथाय बे समाव सेलाफ्रा खावलायदों, ओ फोरबु, जोङो अरखांदो, जों थैजोबनोसै होननानै। बे समावहाय जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि। खावलायनायखौ खोनासंनानै आखाइ थिखांनानै फंसेल' बाथ्रा बुंदों, ओइ सिरि था होननानै। अब्लानो दैनि दोहौफ्राबो स्रि स्राय जादों, बारहुंखा बारनायफ्राबो स्रि स्राय जादों। अब्ला दिनै दैखौबो दैयाबो इसोरखौ बेबायदिनो मानियो, बारहुंखायाबो इसोरखौ मानियो। बेनिखायनो गासैबो इसोरजों सोरजिजानाय बे प्रिथिबियाव थानाय मानिनो। बेनिखायनो जों गिनो नाङा, बे दैया जोंखौ नस्थ' खालामनो हाया। इसोरा माबा मोनसे लामा दिन्थिनानै बे दैखौ गुबुन जायगाजों फाथायहरगोन। दा बेनिखायनो जोङो दानो बे समावहाय गोग्गोम फोथायनायजों गोरबो गाबनानै बा बिखा सेवग्लिनानै जोङो दाहा खालामनानै जोङो प्रेयार खालामनांगौ। दाहा खालामदों होनना बुंदों, नोंसोरो दाहा खालामदों होननानैहाय, बेखायनो जों दाहा खालामनानै जोङो प्रेयार खालामो। बेनिखायनो बोथोराबो जोंनि थाखाय बारा मोजां नङा। बेनिखायनो जों बे समावहाय बे सुंद' इसोरनि गाहाम बाथ्राखौ फंनैसोल' बुंबाय। बेयाव गोबां गोरोन्थिफोर जाबाय, बेनिखायनो जानाय।